खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासिबो बडलेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 10 नभेम्बर शुक्रबारनि फान्जामुथिखौ फरायथिनो लादों आं क्लिकां ब्रह्मआ। फान्जामुथिनि गिबियाव दं मेष राशि। गुबुननि खोथा बाथ्रा खोनासंनाय नङा, गुबुनखौ हेंथा होनो नाजागोन, गोसोआ अहंकार जागोन। वृष राशि। माबा मोनसे खहा जानो हागौ, साननायफ्रा जाफुंजोबनाय नङा, गाज्रि सान जागोन। मिथुन राशि। सोरजोंबा नांलायनो हागौ, रावजोंबो गोरोबनाय नङा, गावनि साननाय बायदि सोलिगोन। कर्कट राशि। इसोर फुजियोब्ला खाबु मोनगोन, साखोन सिखोनै थानो हागोन, गोदान मिजिं सुजुगोन। सिंह राशि। नंखाय बाथ्राखौनो सन्देह खालामगोन, सानस'नो हायै जागोन, गाज्रि नोजोराव गोग्लैगोन। कन्या राशि। खामानिफ्राव हेफाजाब मोनगोन, साननायफ्रा जाफुंगोन, मोजां सान जागोन। तुला राशि। गुबुनफ्रा मेगन सागोन, निन्दा खालामजानो गोनां जागोन, गाज्रि सान जागोन। वृश्चिक राशि। बाख्नायजाथाव हाबा मावनो हागोन, बयजोंबो सिनायजानो हागोन, मोजां सान जागोन। धनु राशि। आखायाव रां रुफा जागोन, बेफार फालांगि बायदियाव मुलाम्फा जागोन, गुबुननो रां दाहार होनो हागोन। मकर राशि। आसा खालामना थानाय मिजिंफ्रा फैमाल जागोन, गोसोआ सुख जानाय नङा, दुखुजोंनो समखौ बारहोहरगोन। कुम्भ राशि। सोरजोंबा सुथुर जालायनो हागौ, फोथायलायनाय गैयै जागोन, एना एनिया जोबनाय नङा। मीन राशि। बैसोगोरा हौवा दंब्ला हिन्जाव मोननायनि आसा दं, जोबोरैनो खुसि आरो मोजां सान जागोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बडलेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। दानिया फैदो नोंथांनि फान्जामुथिखौ बडलेण्ड बुब्लिनि हेफाजाबजों मिथिना लानि। गोजोन्थों। बाजाज बाइक लाग्राफोरनिसिम मोनसे गोनांथार फोसावथाय। क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिया दासान्दि फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफार होगासिनो दं। एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाजाज बाइकखौ बायनो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव बाजाज कम्पानिनि गासैबो मडेलनि बाइक जेरै पालसार, सिटि, प्लेटिना, एवेन्जार, डमिनार आरो गोदानै लन्च जानाय बाजाज मडेलनि पालसार N150 खौबो मोननो हागोन। बे सोलिफु फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव गोबांद्राय नङा, आरसि इन्सुरेन्स लाफानानै 9,999 रां बेसेनावनो ल'एस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइकखौ लानो हागोन। नोंथांमोना क'क्राझार सहरनि दावहारु अट' एजेन्सिजों लोगोसेनो कारिगाव फेस्टिभ आउटलेट, दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय फेस्टिभ ल'न एन्ड एक्सचेन्ज अफाराव फैनानैबो लानो हागोन। मोजांसिन बाथ्राया बेसोबावदि दावहारु अट' एजेन्सि श'रुमनिफ्राय बाइक बायग्राफोरनो 5 लिटार पेट्रल आरो गंनै हेलमेटबो फ्रि एसुयार्ड गिफ्ट महरै हरनाय जागोन। अब्ला दानो बुकिं खालाम 6000399187 नङाब्ला 8822018193 जानबुं अनजिमायाव।